खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल अनसायगिरिफोरनिसिम आं दिनै गुवाहाटी बाथौफुरि गामियाव दंफैयो। बै समनि आफादनि दैदेनगिरि सेक्रेटारि बिबानाव दंमोन। आं नै बेखौनो दिनै बे बाथौफुरि गामियाव फैनानै ब्रह्म सारनिसिम फैनानै आङो साखौ बरायहोनाय थाबाय। दा गिबिसिन आं रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो नागिरदों बर' हारिनि गेजेराव एनडिएफबि आफादा बै समनि माहारियारि आफादफोरजों मालाबाबो एनडिएफबिफोरा सावरायलायनाय गैया होननानै रायजो दैदेनगिरिफोरनिफ्राय ओंखारो। नैबेखौनो दिनै रायजो राजानि सिगाङाव आङो नैबे बै समनि सासे आफादनि मैखोम बिबानखौ लानानै सालायबोदोंमोन। गुफुरनिफ्राय धुबुरीसिम साइकेलजों थाबायनानै हर सान आफादनि माखासे खौसेखौ रायजो राजा खौसे खालामनो थाखाय खस्थ' खालामबोदोंमोन। नाथाय माखासे जाथायखौ बुङालासिनो माखासे बारनानै बा बाख्ल'नानै बुंनाय जासिगोन, जाहाथे रायजो राजाफ्रा सारनि बुंनाय आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा जाहाथे निमाहा होयो। उपेन्द्र ब्रह्मआबो आबसुनि प्रेसिडेन्ट बिबान लानाय समाव आरो नैबे सारा जोंनि आफादनि बिबानखौ लानानै बै समाव मा मा सावरायलायनाय जादोंमोन एसेबाबो सारा फोरमायना होगोन होननानै रायजो राजानि खाथियाव सारनिसिम आं खावलायनाय थाबाय। खुलुमग्रोबाय। बेथ' मानसिफ्रा दिनैनि दिनाव हयथ' मोनथियाखै बीएसएफआ एनडिएफबिनि जि गुदि बीएसएफ थानाय समावहाय आंनो सेक्रेटारि जेनेरेलमोन आरो बै समाव उपेन्द्र नाथ ब्रह्मजों जोङो उदालगुरि कलेजावनो खननै रायलायदों। माने टटेल 7 टाइम्स बिजों रायलायदों। उदालगुरि ओनसोलावनो कलेजाव खननै, ओमफ्राय कमिउनिटि हलाव खनसे आरो सनायगाव होननाय सनायगावआव खनसे आरो खायजामाथियाव ओमफ्राय बेरगाव बेबायदियाव जोङो 7 बार आंजोंनो आं रायलायदों। ओमफ्राय बे समावहायनो जोङो बुंदोंमोन बिनि सिगाङाव जे बिएफखौ नांलायनाय नङा नामा, बिएफखौ माने सिफायना होनानै मोनसेयावनो दोननायबा मोजां बिदि आरो, जाहाथे जों गोनो गोथो जालाया। बे खोथाखौ लानानै बिजों बार रायलायदों आरो बियो आन्डारस्टेन्डिं जोंनो दंबाय दं। आरो बेनो बिनि माबायाबो मेथडआबो बिनि आन्दलननि मेथडआबो बेनोमोन जे फारसेथिं आर्म स्ट्रागल थाफानांगोन। बिजों रायलायगोन। बिनि अनगायैबो माने जातीय संगठन जोंनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादखौ जोङो बे 87नि जि सेसन तामुलपुर बे सेसनाव जोंनि भइस अफ बर' सिकिउरिटि फोर्स होननायखौ जों बेहाय हगारो। भइस अफ बर' सिकिउरिटि फोर्स होननाय मोनसे जोंनि मेनिफेस्ट' मट' आरो मेनिफेस्ट'खौ जों बेहाय हगारहैदों। बे समाव जोङो बिहुराम बर'जों बिराद मोजां रायलायदों। बे समनि जोंना बे माबाया भाइस प्रेसिडेन्ट थैबाय, बेबो गेजेराव प्रेसिडेन्टबो जादों साहित्य सभानि बे मुसलपुरनिया रामदास बसुमतारी, बिसोरबो दङ, बिसोरजों जों रायलायदों। बिनि उनावहाय बै समनि जोंनि दा प्रमद चन्द्र ब्रह्म गैया होमबा, बे माबा लिरनाया डिक्सनारि बर' डिक्सनारि, बिसोरबो जोंनि जिथु साननाय हनाय बरायनानै बिसोर बुंदों आंलाय मेम्बारशिप जानो हागोन ना हाया। जों बुंनो सार नोंसोर मेम्बारशिप जानांगौनि गैया, जों खालि नोंसिनिफ्राय जोंनो इन्सपिरेसनखौ नांगौ, खालि थुलुंगा, नोंसिनि जिथु बुंनाय राव बेनो जोंनि गोहो होननानै जों बिसोरनो बुंनाय जादों। गथिखे बेबायदि जोंनाव बिराद दं। राजेन बसुमतारी बे साहित्य सभानि बिसोर गोबां दलेश्वर बिसोरो, ओमफ्राय जोंहा मनिराम मुसाहारि साहित्य सभानि, थिग बिदिनो अनेक दं आरो ओरै सोनाबाबो मेरला दङ जोंनि गभर्नमेन्ट। दा बेवहाय जोङो फार्स्ट आफादानो जोङो साहित्य सभाजों रायलायो, बिनि उनावसो जोङो थांदों, बिनि उनावसो जोङो पिटिसिनि लिडारफोरजों रायलायदों, दा आबसुजों रायलायदों। गासिबो अर्गानाइजेसनजों रायलायखांनायनि उनावसो जोङो गोहोखौ मोननाय बायदि मोननानै बे आफादा फुल प्लेजेड माने माबायाव फैदों, माने बेखौ फुल प्लेजेड जों दाफैदों। बेथ' माबायाव दाबाय, जेरै बीएसएफ हिसाबै जोङो माबायाव दादों 1986नि 3 अक्ट'बराव, बेनिफ्राय 1987नि जानुवारि 22 बेवहाय एकदम फुल प्लेजेड बेखौ दानाय जादोंमोन, फुल प्लेजेड।
बेवहाय माने स्ट्राक्चारखौबो गासिबो थिसननाय जादों भाइस प्रेसिडेन्ट खैजन थागोन खैजन थागोन बेबायदि दानाय जादों आरो गतिके बेफोर सोरबा बुंदोंबा सानदोंबा बे भुल जादों मानो होनना बुङोबा मोनसे आफादा जाथिखौ सिबिनो ओंखारनाय आफादा जाथिनि गुबुन संगठनफोरजों मोनथिलायाबा बेफोर जानाय नङा आरो सिखावै बोरै मावो मानसिफ्रा बेखौ सिखाव होननानै सोरबा बुंदों बे फानजानायफ्रा बुङो खिन्थु सिखाव नङा एनडिएफबआ सिखाव नङा एनडिएफबआ सिखावब्ला एथ' एरिया सारा आसामनि बर'फ्रा मानजायगोन नङा बे गतिके आं बुंनो सानो जायफ्रा गोरोन्थि सानदों नङा जोङो मोनफ्रोमबो बर'नि संगठनफोरजों लोब्बा दंखायोमोन लोब्बा माने जों आन्डारस्टेन्डिंआव दङ मिउचुवेल आन्डारस्टेन्डिं आरो बुजिलायखायोमोन गेजेर गेजेरावथ' जेनेबा पार्टियानो कंग्रेसनि पार्टिनि जायफोर बर'नि वार्कारफोर बिसोरनो माने मानसि बारहोलायग्रा एयारप्लेनाव थिखांहैलायग्रा गावसिनि गारिजों बेफोर पर्यन्त जों रायलायो गतिके बे नङा दा रायजोफ्रा खोनानो मोनबाय बै समनि आबसुनि माखासे दैदेनगिरिफ्राबो जेब्ला सारमोननि हारिखौ माने सोबख'जानायनिफ्राय उदां खालामनो नाजानायाव आबसुनि दैदेनगिरि साफा सानैफ्राबो बिसोरनि समाव मेम्बार हिसाबै थानो हागोन नामा होननानै सारमोनहा खावलायना थादोंमोन आरो आं बेखौनो लास्टआव सारनाव सोंनो ओंखारबावदों जेब्ला सारमोनहा बिसोरखौ दादोंमोन बे समाव माखासे बर' हारिनि आफादफ्राव सारा माखासे बिबानफोर मावबोदोंमोन नामा आं जेला बे एसे आं ससियेल माइन्डखा नालाय फ्राय उन्दैनिफ्रायनो आंथ' क्लास 7सोनिफ्रायनो बिबानफोरखौ मोनबोबाय थादों कालचारेल बेयाव ओमफ्राय एसिस्टेन्ट सेक्रेटारि बेफोरबायदि मोनबोबाय थायो माबायाव थिग बिदिनो बै समावहाय बिएसएफआव जेब्ला आं सेक्रेटारि जेनेरेल जायो बे समाव आङो आबसुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि उदालगुरि जिल्लानि बेवहाय जोंहा जेने चक्रधर ब्रह्म होननाय बे आफादगिरि बिक्रम सिंह बसुमतारी बे सेक्रेटारिमोन आं अर्गेनाइजिं सेक्रेटारियाव बाहाय दंमोन लोगोसे बे समावनो आङो बड'ई क्लाब उदालगुरि बड'ई क्लाब होननाय बे मोनसे टीम फुटबल टीम आरो मोजां ससियेल दंफां लाइफां गायो लामा बानायग्रा बिनि आं सेक्रेटारिमोन आरो बिनिफ्राय मोनसे दंमोन बेवहाय अखिल भारतीय माने विद्यार्थी परिषद बेयावबो आंनो वान अफ द फार्स्ट बर' सेंग्रा आंनो फार्स्टमोन आरो बेवहाय अर्गेनाइजिं हिसाबै बिसोरो आंखौ लादोंमोन आरो जायनि थाखाय आंखौ माने गेजेर गेजेर मा होनोमोन बिसोर कमिउनिस्टलै मानसिया होनना बुङो बे दाबो मोजां बिसोरो आंजों थैबाय दाखालिसो सासे राजु गखले होननाया थैबाय बे बम्बाइआव थायो ओमफ्राय बि सतिजि दाबो दङ बिसोर बे समाव वर्किं ओमफ्राय बे जोंहा बक'नि दङ डाक्टार दा बिसोरो दङ मा दास मोनदों दास सासे दङ आरो बिसोरो ओमफ्राय बहुत साख्रिफोर दं पुलिसावबो दङ बिसोर जोंनि बै समनि लोगोफ्रा नगावनि सासे दं घनश्याम दास डक्टर घनश्याम दास बेनि दिनाव जों फुरा माने आखिल भारतीय आं खिन्थु बिएसएफआव मिथिनाय लोगो लोगो उनावहाय बिसोरनिफ्राय आं जायखादों आं थानाय नुला दा सारा जोबथारनायाव बेखौ बुंनो हागोन नामा उपेन्द्र ब्रह्मआ दिनैसिम थांनानै थायोबा एनडिएफबिनि माखासे सावरायलायनाय जिखुनु जाया बर'फोरनि माखासे समयसानि सायाव सावरायलायनाया एसेबाबो स्पस्ट आरो साबसिन जागौमोन होननानै बुंनो हायो नामा बहुद मोजां जागोन मानो होनबा लास्ट जेला रायलायदों शिलंआव रायलायदों आं थांमोनाखै बेयाव रन्जन दैमारिजों रायलायदों रायलायनाय समाव कनक्लुजनाव फैहांबाय आं जायनि थाखाय नांलाय खमलाय एसे खमायबोखाबायगासिनो दा बे थानायमोनब्ला दिनैनि नैबे एकर्डआ जानाय नङा बेलेग रोखोमनि एकर्ड जागोन मोजां जागोन नै जोंहाबो लाखि जाबाय बेखायनो गेजेर ससेयावनो अबथिरा रुंसारि जाबाय बेमारा जाफिननो हागौ थेवबो बिनि स्पिरिटआ दङ आरो बे स्पिरिटखौ लाखिनांगोन बयबो गासिबो लाखिनांगोन बे स्पिरिटखौ खोमानो हानाय नङा बिनि स्पिरिटजोंनो दिनैनि जि मडार्न बर' जों मडार्न होननानै बुंनांगौ बे मडार्न बर'नि जिथु थिंकिं साननाय सान्थि बे थादों आरो सोलोंनायनि जिथु माबा बे फैदों
ओंखायनो फैबाय थानाय बोथोराव आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फिल'सफिखौ लानानै आगान सुरनांगौ आरो हादोरनि थाखाय जों जेब्लाबो माने सानबाय थानांगौ जेब्लाबो नांनायनि माबाखौ लाखिनांगोन हादोरा नांथारगौ हादोरा जोंनि जारिमिनारि मोनसे राइट जों राजा दंमोन रायजो दंमोन होनलायनाय जारिमिनारि मोनसे राइट दङ हिस्ट्रिकेल राइट जोंना जों खायफाया बुंदों बार्थ राइटबो दं हिस्ट्रिकेल राइटबो दङ जोंखौ पलिटिक्सआसो बिराद गाज्रियाव खांनानै दं बे पलिटिक्सनिफ्राय बारग'नो थाखायसो जोङो माखासे जोंनि मोनसे माबा लाबोनांगौ जों जेरावनोखि फोरोंनो हायो दिनै जोंना सरसा खालामनाय गैया उन्दैनिफ्राय जि फोरोंनो गावसोर नाजाथाबनानै सोलोंफैनाय ओंखायनो लामा ससेयाव आन्दायो लोगो जों एसे मोनसे जोंहाबो मोनसे फुंखा थायोबा इन्सटिटिउसन थायो सावरायनाय फरायनाय फोरोंनाय बेफोरबायदि इन्सटिटिउसन थायोबा पलिटिकेलि इक'नमिकेलि जेसेबां माबा दं बे जागोन होननानै सानो दा बयबो खोनाबाय दानि गोदान दैदेनगिरिफ्रा माखासे बै समनि जिखुनु जा एनडिएफबिनि दैदेनगिरियानो जा आबसुनि दैदेनगिरियानो जा जिखुनु जा बर' हारिनि माखासे आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ दानि गोदान दैदेनगिरिफ्रा लोगो हमोब्ला बै समनि माखासे खौसेनि बर' हारिनि गेजेराव खौसे खालामनो नाजानायाव माबायदि खस्थ' खालामनो गोनां जादोंमोन दिनै साफा सानै लिडारफ्रा बुंदों एनडिएफबिआ गुबुन गुबुन आफादफोरजों बे समाव सावरायलायाखै नाथाय दिनै माखासे बर' हारिनि गेजेराव साफा सानै लिडारफ्रा गोनो गोथो जालायनाय गोसोफ्रा दिनै स्पष्ट एसेबाबो मोनबोबाय जेब्ला बर' हारिनि गुलाय गुजायखौ खौसे खालामनो थाखाय उपेन्द्र ब्रह्म आरो जोंनि एनडिएफबिनि चेयारमेन रन्जन दैमारि सारा जोंनि आसामनि बाहेरायाव थांनानै शिलंआव सावरायलायनो गोनां जादों गुबुन गुबुन स्टेटआव थांनानै सावरायलायनो गोनां जादों बेफोराव जारिमिनखौ बुथुमनो नाजायोब्ला गुवाहाटी बाथौफुरि जायगायाव फैनानै नैबे सारनि देहाया दिनै दं दिनै गैया मानो होनोब्ला दिनै दं दिनै गैयिनि माखासे देहानि नाख्रेबजानाय माखासे देहाफ्राव बेखौनो जों बुंनो हायो बै समाव जेब्ला हारिनि खामानि मावनो थांनायाव माखासे जोंखौ नायनो हायै जाथिजों खाख्रब जानानै अमा दाउफोरबायदि बुख्रुब सुख्रुब खालायजानायनि उनाव दिनै बैसो जानायनि उनाव दिनै देहानि माखासे खैफोदाव फैगासिनो दं बिनि थाखायनो आं खावलायो बर' हारिनि गेजेराव जायफोर बर'फोरनि माखासे इउटुबारफोर जारिमिन बुथुमगिरिफ्रा फैनानै सारनाव माखासे जारिमिनफोरखौ सावरायलायनो थाखाय बा सारनिफ्राय सोंना लानानै लोगो लाफैनो हागोन होननानै आङो बयनिसिमबो खावलायो लास्टआव सारा माबा मोनसे बुंबावगोन नामा बर'आथ' मोनसे सिभिलाइज्ड मोनसे हारि जारिमिना बेखौ बुंदों जेराव महाभारतनिफ्रायनो लानानै जोंनि सोदोमस्रिनि माबाया ओंखारबोदों जोङो साननो नाङा जे सोरबाया बुंबानो जोङो भारतनि नङा सोरबा बबेनिबा बुंनो नागिरो खिन्थु महाभारतआव जोंहा बिराद गोग्गोमै गायसनजानानै दंखायो महाभारतआव भीमनि फिसाज्ला नङा होमबा भीमनि फिसाज्ला घटोत्कच जों बंश होननानै जों बुङो थिग बिदिनो हिरम्बनि बंश होननाय लोगो लोगो जोङो गुबुन हादरखौ हामफानो दरकार गैया दिनै जोंखौ सुबिदा लादों जोंलायनो मंगलियाननिफ्राय फैनानै जिहेथु भारतनि जारिमिन माबायानो बुंबाय महाभारतआनो जों भारतनिखा जों मंगलियाननिफ्राय फैनाय नङा भारतआवनो मंगलियान दंखायो ब्लाडआसो जोंना सेहेरायासो मंगलियान खिन्थु खायफा मानसिफ्रा बुंनो नागिरो जोंखौ मंगलियाननिफ्राय फैनाय बे नङा मंगलियाननिफ्राय फैनायबा नोंनि जुग जुग हाजार बोसोरनि जारिमिना दिनैहाय बोरैहाय बर'खौ रायखांनो जुदि बिदिबा जों माबानि नङा माने हिरिम्बानि बंश नङा बेखौ जों माने एरखांनो सोरनावबासो थांगोन जों नेगेटिभ जागोन ओंखायनो जायफोर हिस्ट्रियान दा गोदान हिस्ट्रि लिरनो ओंखारनाय बर'फोर दङ बिसोरखौ आं खावलायनो लुबैदों सोरबा बै सुनिधि चेटार्जी लिरबानो जे जायो बे नङा बिनिखौ लिरबानो जे बे मंगलियान होननानै बुंबानो जे नों बेखौ गनायना लानांगौ नङा
नों गावबो स्पट स्टाडि खालाम गावबो नाय रामायणा मा बुंदों रामायणाव सोरखौ मा बबे जाथिखौ मा बुंनो नागिरदों महाभारतआव सोरखौ मा बुंदों किरात बंशआ सोरखौ बुंदों असुर बंशआ सोरखौ बुंदों बेफोर गासिबो लाबोयोबा जों मोनो जे जारिमिना भारतनि जारिमिनाव जोंहा मोनसे बिराद गिदिर मोनसे पार्ट दं जोंहा मोनसे बिराद गुवार जायगा आवग्रिनानै जों दं ओंखायनो जों बेलेगखौ हानहरा लासै जोंनिखौ जोंनि होननानै लाखियोबा जोंनि दिनैनि जिथु फासेजानाय भाषा सिजानो नागिरनाय आरो जाथिखौ फोजोबलांनो नागिरनाय बेखौ साहस गैया जागोन दिनै जों आरोबाव मोनसे गोदान नुबावबाय खोनादोंना खोनायाखै मोनथिया मिडियाम सोबाव नागिरदों दा बर' मिडियामाव इंलिस मिडियाम होफादेरनोसै मा ग्राउन्डआव होगोन होनदों मा इंलिस मिडियाम थाफायोबा स्कुला थांनानै थागोन स्कुला माबोरै थांनानै थागोन गथ' मास्टारा बेलेग फैसिनाय इंलिसनिया बर'आव मोनलाय आरो जोंनि मानसिफ्रा गावनि इंलिस देखायो गाव इंलिसाव मिडियामावसो सोसिं बर' होननानै सोलाना गथिखे बेफोरबायदि माखासे ओरैबायदि फिसा फिसौ माबाखौ लाबोनो नागिरदों जायफोरनाखि एकदम माने गावसोरखौनो बिराद माने गोरों होननानै साननांगौ खिन्थु मा गोरोंथ' नङा सोरनिबा मातृभाषा सोरनिबा बिमानि राव बेखौथ' बुथारलांनायनिसो मोनसे प्लान बाहायथ' असमिया रावाबो थानाय नङा बांला रावाबो थानाय नङा इंलिस मिडियामखौ सोनाय नङा गथिखे बेफोरबो एसे हुसियार जानो गोनांसै जोंनि दैदेनगिरिफोरखौ आं एसे खावलायो जोबथारनायाव सारा लास्ट बुंबावबाय सासे फोरोंगिरि हिसाबै माने बर' मिडियामाव इंलिस मिडियामखौ सोदेरोबा बर'फ्रा मा खहा जानो थांगासिनो दं नैबेफोरखौ बर'फोरनि माखासे जारिमिन बुथुमगिरिफ्रा आरो बर' माखासे रादाब बुथुमगिरिफ्रा फैनानै बाथौफुरियाव नागिरना मोनाबा बाथौफुरि स्कुलाव फैनानै सारखौ ब्रह्म सार होनबानो लोगो हमनो हागोन बिनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो सारनि बुंनाय माखासे गोरोन्थि जादोंब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो आङो सारनि जानानै निमाहा बिबाय